सासे मानसिनि मेन्टेलिटि, सासे मानसिनि सिन्थाधारा, साननाय हनाय, बिनि मावनाय नैबेफोरनिफ्राय जोङो मोनथियो आरो खनसे भाइरेल खालामगोन नङा होमबा, खनसे ससियेल मिडियायाव भाइरेल खालामगोन आरो भाइरेल खालामजाग्राया फैनानै गाबफैगोन, दुखु फोरमायफैगोन, आंखौ ओरैबायदि खालामदों, आंखौ ओरैबायदि भाइरेल खालामदों आरो बिनि उनाव मा जागोन, खालामग्राया फैनानै बुंफैगोन आं मानि थाखाय खालामदोंमोन, माने जोबनायानो गैया आरोना, बेयाव इन्डिंआनो गैया आरो बिनि उनाव मा टपिक फैगोन बुंनो हाया माने। थिग बेबायदिनो नैबे थग्रोनना मा फैनानै मानो खालामदोंमोन, मानो भाइरेल खालामदोंमोन, डिटेल्स हिस्टरिफोरखौ फुल इनफरमेसनखौ नैबे भिडिअनि गेजेरजों होलायबाय। खोनासंदो। आं नों बादि हौवाजों जाला, आंनो आजादि नांगौ जाहरबाय आरोखि बे। लोगोफोरनि सिगाङाव बुंहरो आंखौ सैमा बादि बुदों, दोखो दोखो बुदों, आं दा हस्पिटालावसो दं, मायावसो दं होनना बुङो। बे मानसिया बुंबाय जाहारबारि बिमानैनाव दं आं होनना बुंबाय बियो। ओमफ्राय अखानायै फुङावनो खोन्थाहरबाय सासे लोगोआ रुनिखाथायावसो दंहैयो मानसियानो। रुनिखाथानिफ्राय फिन बेक फैबाय बे, रुनिखाथानिफ्राय बेक फैनानै मा जाखो, दाख्लै दावराव जानाय कारिगावआवहाय माबालायनाय आरोखि, मा होनो सावग्लुंलायनाय खालि बियो पाटगाव एरियायाव थाखो ना अबेहाय थाखो ना होजों रुनिखाथानिफ्रायनो बेखौ भिडिअ खालामनो फैदों। आं थगायदों ना मादों बेखौ मिन्थिया, मानसिया अबेहाय दंमोन। ओमफ्राय अखानायै मानसिया मुलि बेफारि रन्जय बिथां, बिजों मुलि फानबाय आरोखि बे। आरो अखानायै आरो बेजोंनो शुक्रबार खालि बेजों फानबाय, आरो अखानायै आरो बेजों आरोबाव क'क्राझार बिशालसिम मुलि फानफैबावबाय आरोखि बियो। ओमफ्राय सानबाय, आं रन्जयनो फन हरबाय, बुंबाय दङ जोंजोंनो, ओमफ्राय देबोरगावसिम फैफादोंमोन होनना बुंबाय रन्जयआ, थगायबाय आरोखि। देबोरगावनिफ्राय बियो नोंखौ गिनानै थांफिनबाय। उनाव नुबाय आङो भिडिअखौनो मानसिफ्रा माबासिम बिशाल मार्केटआव दङ। रन्जयआ आंखौ थगायहरबाय बिरादनो, बेबो खम नङा, थिग नङा, रेकर्डबो दं बेहा बिराद गाज्रि गाज्रि, आं दासो एसे मिथिबाय। आरो बेना मुलि बेफारिफ्रानो खालि हिनजावफोर गोजा नामाथाय, हिनजावफोरनि सारा बेहा मुलि फाननायनि माबायानो गैया नामाथाय, खालि हिनजावफोरल'। फानबाय जोब्बाय। ओमफ्राय बिनि उनाव बोरै जाखो, ओदिनखालि थांबाय बे सिदा गुवाहाटि, सुनिबार खालि, दाख्लै खय थारिखमोन बे सुनिबार, गुवाहाटियाव थांबाय बे बेलासि बेलासि 4:30टासोआवहाय। बे लोगोफ्रा नुखादों नै, फिसालाजों बेजों धालिगाव खाथियाव दंमोन। अखानायै फुङावहाय मानसिया गुवाहाटियाव रिल्स लाबाय आरोखि बे। रिल्स लाग्राया बे थाहैनायावहाय थाहैया बियो सानसारियाव थाहैदों। तामुलपुरनि सासे दङ, बेबो जों गामिनिफ्रायनो, बेबो गथ' लाना खारखानायखा, तामुलपुरनि फैसालि होननाय नाम आरोखि बियो। बेजों थांनानै थाहैबाय। थानानै ओमफ्राय बुंहरदोंमोन आं मेसेन्जाराव बारायबार फैदो होननानै, जाजाबाजोब्बाय बियो। ओमफ्राय आंखौ खुनु रिप्लाय हरा बियो। रिप्लाय हरनानै आंबो गोसोखौ दुखु मोनबाय। दाल' नङा, गोदोनिफ्रायनो नों खयथा हौवाजों बेबायदि माबा जाखो, मेरला हौवाफोर, रकेन, दुर्गा, देरहासार, माबा माबि नाम अनेक दं। नोंथांमोना गोदोबो नुखानायखा, बेबायदि दावरावआवनो बेबायदि मिटिं खालामजाबाय बे समाजावहाय, गावनि बेबायदि दायावनो। होमबाबो बुजियाखै। आंबो रागा जोंबाय। ओमफ्राय आंबो मेसेन्जाराव हरबाय, नोङो जुदि सानथामनि गेजेराव सफैयाब्ला आं नै बे भिडिअखौ पस्ट खालामगोन होननानै। बे भिडिअ आंनाव गैखालामोन दे, खिन्थु नोंथांमोन, बे भिडिअ आं अलरेडि आवगोलाव गाव हरदोंमोन, हराखै नङा, आवगोलाव आं कम्पानियाव थानाय समाव हरदोंमोन बियो। ओमफ्राय आं भिडिअखौ दानखाबायमोन। ओमफ्राय गावनि मबाइलावसो रिपिट मोनफिनदों आङो बे माबाखौहाय, भिडिअखौ। ओमफ्राय आं बिनिफ्राय वाट्सएपआव सेन्ड खालामनानै लादों आरोखि। मानि थाखाय लादों होननानै बुङोब्ला, बिनि बे गुबुन हौवाफोरजों भिडिअ कलिं रायलायनाय, बेबायदि गाज्रि बुंहरलायनाय, माबा नायनो माबा मा नुनो बुंहरनायखौ नुनानैसो आङो बिनि भिडिअखौ माबादों। आंनि गोसोआव साननाय दङमोन, सानसे बेलासि बे मालाय हौवाफोरजोंनो भाइरेल खालामजागोन फैजागोन। भाइरेल खालामजानो गिनानैनो बैसोर हौवाफोरनि नाम्बारखौ दानाबो बियो
ओमफ्राय माने आं गोनाङाव रायलाया ओमफ्राय आंखौथ' न'आव थाहोखाया मानो होनबा आं थाबाथाय रायलायनो मोना नालाय आंखौ साननै सानथाम थाहैबाय न'आवहाय ओमफ्राय आंखौ बारे बार बुंगोन नों थां ओमफ्राय नांलायाबाबो खमलायाबाबो ओरैनो खारगोन बियो खारनानै थाहैनोसै ओमफ्राय बुंसै नों न'आव थाबा आं थाया नों न'निफ्राय गोजानाव थाबासो आं न'आव थांगोन बे खोथाखौ बारे बार बुङो आरोखि बियो बे खोथाखौ बारे बार बुङो मानो होनबा बै हौवाफोरजों रायलायनो मोनाब्ला बै हौवाफ्रादि गावखौ भाइरेल खालामगोन बे खोथाया राइट बेनिखायनो बेबायदि आंबो गोसोआव दुखु मोना लास्टआव नों सानसे बेलासि जाखागोन नोंनि माबाखौनो नुजोबखाबाय आं ओंखायनो आंनो रागा जोंनाया गावसोर गावनि गेजेराव फैयाव आंनि दाख्लै बे भिडिअखौ भाइरेल खालामना होनाय जादों आरोखि दा आंखौ बयबो मानसिफ्रासो बुंदों दायनिगिरिया सोर जेब्ला सानैनि गेजेराव समाज लानानै मिथिजागोन आयेन लानानै मिथिजागोन होनबा बिनि मबाइलाव चेक खालामबानो नोंथांमोना गासिबो नुजोबगोन होनबा दायनिगिरिया सोर बेखौ A to Z मिथिगोन होनबानो मेन खोथाया बेसो जाहैबाय आंथ' बेखौ जेबो खालामाखै सोर फिसायालाय एफा एनैखौलाय राया जानो बुवा जानो बेबायदि आखु नुबाय थानाय होनबाबो आं बेखौ एखमबा ओरैनो एसेल' आरो बे दा मानि थाखाय गोरा सासे बिजनिनि बिथां गेम होहोयो नामखौ बावलायबायसोलै जोंखु ना बोरैबा ब्रह्म रेसपन्सार गेम होहोयो आरोखि बे बिथांखौबो फंनैसो बाथ्रा बुंहरगोन नोंथांमोननि गेमाथ' इलिगेल गेमसो नालाय नोंथांमोनाबो पुलिस केस होयोबा एसे माबा जानो हागौ आरोखि सोर सोर दं बेबायदि गेम होग्राया सोरनिफ्राय पारमिसन लानानै बेबायदि गेम गेलेहोदों पाब्लिकखौ बेबायदि खालामदों नोंथाङाबो एसे गिनांगोन साननानै नायदो ओंखायनो आङो नोंथांखौ फंसे रिकुवेस्ट खालामहरदों कनजिताखौ बुंहर आं गेमखौ होनानै नंला नोंसोर गेमखौ आं नोंसोरखौ होहोबाय थायोब्ला आंहाबो फासिगोनसो होननानै डाइरेक्ट नोंथांखौ आं बुंहरखाबाय दिनै होनायनि टाइम जानो हागौ अलरेडि नोंसोर दा कन्टेन्टखौ खालामखाबाय हो गाबोनहाय गेमा नुबावबा नोंथांखौ आं डाइरेक्ट केस होनाय जागोन बे खोथाखौनो दा रायजोफ्रा बिथांमोना आंनि बे फंनै फंथाम खोथा शेयार खालामनायखौ नंगौ सानदोंना नंखाय सानदों नोंथांमोना उनाव बिजिरलायबानो जाबाय बिजिरनायनि फरे डिसिसनखौ नोंथांमोना मा लायला कनजिता आंखौ जेल जाहोनो नागिरदों दिनै केस होनो नागिरदों हो आंहा बावहाय जेबो माबा गैया जेनेबा आं भाइरेल भिडिअखौनो हगारना होबाय बे होनो हागौ होथों दाया मा बयजों आं मानिगोन आंखौ केस होनायनि उनाव गावदि मा जालांगोन बेखौ गावबो साननांगौ मा खोथा ओंखारलांगोन गोदोनि बाथ्राखौबो गोसोखांनांगोन बे गोदो बेबायदि दावराव जानायावनो इउनिटनि आनसलिकनि मानसिफोरजों मा खालामजाया रायजोफोरजों मा खालामजाया ना आरो बेखौनो लुगैफिनबावदों नोंनि दायावनो दा नों सानदों आं सान्थि जागोन मावनानै जागोन जेबो खामानि मावनानै जानो हायाबो बियो आरो बे आखाइ फैसा थाइसे थायाथाय हारसिं बोरलाबायो आरो बैनि बे लोगोआबो बिदिनोखा दा वाइन शप कम्पानियाव मावो नामा जौ कम्पानियावहाय सानसारि माबायावहाय बिदिनो बेबोथ' अनेक बेबादिनो थाखा लबि हौवाफोरनाव हेलौ आदा आरो माखौ दुखु मोनो आं बांसिन कनजिताना खयथा सिम नांगौ आंनावहाय दङ खोन्थागोन आं बेनाव दा मबाइल गंनै दंयो मबाइल गंनैयावहाय सिम गंब्रै ओमफ्राय आरो आं बिनि सिमखौ लायै आंनावहाय दा 7था नांसिनाव दं साननानै नाय खयथा सिम सालायो बियो आरो बियो आंनि भिडिअखौ लगेनो दानफिनो मानो होननानै बुङोब्ला बेनाव गासिबो फेसबुकआनो आं लगइन जाजोबो नोंथांमोना नुयोना बे मा फेसबुक पेजआवहाय शेयार खालामो साननानै नाय आंखौसो बुंदों आंनाव दङ मोननै गावनि मोनसे आंनि मोनसे गावनि अरिजिनेल कनजिता बर' मा होनो कनजिता बसुमतारी मोनसेया KO मोनसेया KA बे मोननैयाथ' गैखाया अलरेडि ओमफ्राय मोनसे कनजिता बर' पेज दं आरोखि उनाव BTY कनजिता BTY पेज दं बे मोननैल' आंनावहाय जेबो आवगोलाव लगइन जायोमोन दा गाव पासवार्डखौ चेन्ज खालामबाय आं दा लगइन खालामनो हाला आरोखि गोबावसै बे जानाया मथा मथि दाख्लै जानुवारि 2-3 थारिख खालि आंखौहाय आं लग आउट खालामना होदों जे ओमफ्राय गाव फेसबुक आइडिखौ पासवार्डखौ चेन्ज खालामना लादों दा नोंथांमोना
भिडिअखौ नायनानै गोसोआव मा सानदों नोंथांमोना बेखौ माबाबानो जाबाय। बिजिलायदो दाया सोरनि, दायखौथ' आंखौ बांसिन ओंखारगोन, मानो होनबा भिडिअ भाइरेल खालामनायनि जाथावथाव खालामबाय नालाय गाव, ओंखायनो आं खालामबाय। बिसेस खालामाबा उनाव नुगोन नोंथांमोना मिटिं सिटिं जायोब्ला।